देरहासारनि मोन्थोर नाथाय बेखौ जोङो खोनासंनो हानांगोन बेथिंजाय दावराव जादों बेथिंजाय सिरि जादों माब्लाबा उनाव माब्लाबा सिगाङाव माब्लाबा आगदाथिं माब्लाबा आगसिथिं जेरावबो जेरैबो दावराव नाथाय जाय सुबुङा देरहासार जानो गोसो दङ जाय सुबुङा दावरावनि गेजेरावबो मिलौहाब देंखो खोनासंनो हागोन बै सुबुङा देरहासार जागोन खोनासंदोंना जाय फरायसाया दावरावनि गेजेरावबो मिलौदो देंखो खोनासंनो हागोन बै फरायसाया देरहासार जागोन जय बर' हारिनि राङापारा कलेजनिसिम आंनि खुलुमनायखौ आं जासिहरबाय बे रंगिना संगिना बिबार बारियाव फैनानै आंखौ रंजाहोनो खाबुहोनायनि थाखाय आं बेसेबांबा गोजान जायगानिफ्राय फैदों बेनि मुलाम्फायानो जाहैबाय नोंथांनि बे जोंखोल जोंखोल मेगनाव मोनफा मोनफा सिमांखौ आं नुदों नोंथांमोननि मेगनाव थाखुमानाय बे सिमांखौ नुनानै आं गोजोननाय मोनदों बयहाबो मेगन दङ बयनिबो मेगनाव मोनसे मोनसे सिमां दङ बे सिमांखौ जों जाफुंसार जाहोनांगोन नाथाय जोंनि फरायसाफ्रा माब्लाबा लामा आन्दायो जोङो लामा आन्दायनो मोना मानगोनां प्रिन्सिपाल राङापारा कलेज प्रशांत बर' मानगोनां HOD बड' डिपार्टमेन्ट दिनैनि मानगोनां स्पेशल गेस्ट मुस्रि हिरण्य बसुमतारी सिनियर मेनेजार हिन्दुस्तान एर'नटिक्स लिमिटेड बेंगालर दधिराम ब्रह्म आंनि फंबाय बिथाङा आंनि जायगानि एसिस्टेन्ट प्रफेसर रिटेन बसुमतारी एसिस्टेन्ट प्रफेसर खनेश्वर नार्जारी प्रेसिडेन्ट सुदेम बर' सेक्रेटारि लाइजामाव आं जायखौ मोनदों आरो दिदोमसा मुसाहारि जाय बिथाङा आंजों कन्टेक्टआव थाबाय थादों लोगोसे साफ्रोमबो मानगोनां फोरोंगिरि नोंथांमोन आरो फरायसुला फरायसुलि नोंथांमोन गिबियावनो साफ्रोमबो गोदान फरायसाफोरखौ आङो बरायबाय जोबोरै रंजाथाव मोनसे थासारि मोनफ्रोमबो ममेन्टआ जोंनि थाखाय बेसेन गोसा मोनफ्रोमबो ममेन्टखौ जोङो सेलेब्रेट खालामनांगौ नाथाय मालायनि सेलेब्रेसनाव लामा आन्दायनाङा जोंनि गोसो सिङाव थाखोमानाय गोहोखौ माबायदि जोङो थुलुंगा होनो जों बोरै देरहासार जानो हागोन बेनि सायाव दिनै आङो फरायसाफोरनो थुलुंगा होनो फैदों थुलुंगाखौ जों बयनोबो नांगौ दा गिबियावनो मानगोनां दनदिराम ब्रह्म बिथाङा मानगोनां एसिस्टेन्ट प्रफेसर बिथाङा आंखौ खावलायदों BEdआव एडमिसन मोननो थाखाय मा फरायनांगौ बेनि सोमोन्दै आङो एसे बुंनानै होनो नागिरदों मिनिमाम ग्रेजुएसन जानांगोन BEd फरायनो थाखाय आरो पार्सेन्टेजआ 45% बेखौ नांगोन आरो एन्ट्रेन्स होनानै पास जानांगोन अब्लानो BEdआव एडमिसन मोनगोन BEdआ सेकेन्डारि स्कुलनि फोरोंगिरि जानायनि मोनसे मेन्डेटरि क्वालिफिकेसन नोंथांमोनहा जाय जाय सेकेन्डारि लेभेलाव फोरोंगिरि जानो गोसो जादों नोंथांमोनहा गुवाहाटी इउनिभार्सिटि बड'लेण्ड इउनिभार्सिटि आसाम इउनिभार्सिटि मोनफ्रोमबो इउनिभार्सिटिनि कन्डाक्ट खालामनाय एन्ट्रेन्स एग्जामिनेसनखौ पास खालामनानै एडमिसन लानो हागोन जेराव गोसो बेयाव नाथाय मोजां मार्क्सजों पास जानांगोन आरो मोनसेल' इउनिभार्सिटियाव होनाङा मानो होननानै बुङोब्ला BEdआव एडमिसन मोननाया बिराद गोब्राब बाथ्रा बिराद गोब्राब सिटआ खम बेनिखायनो मोननै मोनथाम इउनिभार्सिटियाव एन्ट्रेन्स हो आंथ' बुंगोन साफ्रोमबो फरायसाफ्रा प्रफेसार जानांगौ
साफ्रोमबो फरायसाफ्रा अफिसार जानांगौ आं बुंगोन बिथां दन्दिराम ब्रह्म रिटेन बसुमतारी हिरण्य बसुमतारी बिथांमोनहा अख्रां सा सा बिरगासिनो दङ अख्रां सा सा सोर बिरनो लुबैयो आखाइ थिखां जाय आखाइ थिखाङाखै बिसोर बिरनो लुबैया अख्रां सा सा बिरनो आंबो लुबैयो अख्राङाव बिरनो थाखाय जोंहा गां गैया नाथाय मेलेमनि गोहोखौ जों गोहो गोरा खालामनांगोन गावखौ जों एम्पावार खालामनांगोन जोंनि मेगनाव जोंनि खुगायाव जोंनि मेलेमाव जोंनि गोसोआव जोंनि आथिङाव जोंनि आखायाव थाखुमानानै थानाय गोहोखौ जोङो गोहो गोरा खालामनांगोन फरायसाफोर जोङो गोबाव सम गोबां जायगायाव नुबोदों जोंनि मेगनाव मोदै गयो बिमा बिफानि मेगनाव मोदै गयो मानि थाखाय जेब्ला जोंनि मेगन सिगाङाव सासे फरायसाया गावखौ सुइसाइड खालामो जेब्ला सासे फरायसाया फरायनायखौ नागारनानै फेग्रा मुवा जानानै नोरजिया जायो जों दुखु मोनो जोंनि मेगनाव दुखुनि मोदै गयो बिमा बिफाया जोंखौ जोनोम होदों जोनोम होनाय बाथ्राया गोरलै नङा सासे बिमाया गावनि गथ'खौ जोनोम होनायनि सिगां उदै सिङाव खमैनो 9 दान सम बिराद दुखु खस्थ' सहायनानै उदै सिङाव आलो गोजोन थाङो बेखौ जोनोम होयो जेब्ला उदै सिङाव थायो बे गथ'आ बिमाया इसोरनि खाथियाव आरज गाबो हे आफा इसोर आं ओंखाम उखैनायखौ सहायगोन आं उन्दुनो ओंखारनायखौ आं सहायगोन दुखु मोननायखौ आं सहायगोन सान्दुं अखा बारहुंखा बांग्रिं सारअन्थाइ गासैखौबो आं सहायगोन नोंथाङा इसोरा आंनि उदै सिङाव थानाय गथ'खौ मोजाङै जोनोम होनांगोन आंनि गथ'आ देरहासार जाथों मोजां मानसि जाथों बेनि थाखाय आं इसोरनि खाथियाव आरज गाबदों जेब्ला सासे बिमानिफ्राय गथ'आ जोनोम जागोन बिमानि मेगननिफ्राय मोदै गगोन बे मोदैया जाहैबाय सुखुनि मोदै रंजानायनि मोदै मिथिगौना नाथाय जों दिनै गावनि बिमाखौ थगायनो हमदों गावनि बिफाखौ जों थगायनो हमदों बिमाया जोंखौ थगायाखैमोन बिसखौनो गाइखेर होननानै दौवाखैमोन नंखाय मुलुगाव जोनोम होगोन होननानै जोंखौ थगायाखैमोन बिमाया जोंखौ माब्लाबाबो थगायफेराखै जोंखौ नंगुबै मुलुगाव नंगुबै बुहुमाव जोंखौ जोनोम होदों नंगुबै गाइखेर जोंनो जाहोदों नंगुबै लेखा जोंनो फरायहोदों जिगाबजों ओंखाम संनानै बिमाया जोंनो ओंखाम जाहोदों बिमाया गासिबो रोखोमनि दुखु दाहाखौ सहायनानै जोंखौ जोनोम होदों जोंखौ गोरों खालामदों नाथाय जों दिनै नुदों जोंनि फरायसाफ्रा गावनि बिमाखौ थगायनो लादों जायनि जाहोनाव बिमाखौ थगायनायनि जाहोनाव सासे गथ'आ आखाइ थासेयावबो खंगा जादों मेगन थासेयावबो खाना जादों आथिं थासेयावबो लेंग्रा जादों जिउ थासेयावबो गोथै जादों माबायदि थगायनो हमदों फरायसालियाव थांगोन होननानै थांदों कलेजाव थांगोन होननानै थांदों नाथाय थाङाखै गुबुन जायगायाव थांदों सोरनिबा मिनिनायाव मिनिफादों सोरनिबा गाबनायाव गाबफादों सोरबा ड्राग एडिक्टेड जादों सोरबा गोसो थोलायनायखौ मोनैनि थाखाय सुइसाइड जादों सोरबा फरायनायखौ सहायनो हायैनि नागारदों गोदाव सोराव जादों बे जाहैबाय बिमा बिफाखौ थगायनाय बिराद गिदिर थगायनाय नोंथांमोननि सिगाङाव जोङो बुंगोन हिरण्य बसुमतारी बिथाङा गावनि लाइफ जार्निखौ बुंबाय मोनफ्रोमबो सोदोबाव मोनसे मोनसे मोन्थोर बिथाङा जोंनो लामा दिन्थिलांदों बेखौ जों खोनासंनो हानांगोन बिथिं खोनासंनानै ओरैजाय खोनासंनानै हगारोबा जानाय नङा खुसेरखौ जेरै जोङो सोबो साबाखौ जोङो गारो थिग बेबादिनो जाय बाथ्राया जोंखौ थुलुंगा होयो बेखौ जों गोसोआव जों लाथारनांगोन
मेघालयाव आङो 2 मास लेबार मावहैदोंमोन अरुणाचल प्रदेशआव आं 2 मास लेबार मावहैदोंमोन बिराद गिदिर गिदिर दंफां आं बानायदों ट्रेक्टराव आङो बेलसाजों बाला दिखांदों मेघालयाव आङो थोरसि काप प्लेट सुग्रा सासे लेबार जादों खैला खनियाव आङो थांदों आङो खाना जादोंमोन आखाइ थासेयावबो आङो खंगा जादोंमोन जिउ थासेयावबो आङो गोथै जादोंमोन फंसे राव आंनि आफाया आंखौ बुंदोंमोन जाय मानसिया मेट्रिक पास जाया बियो मेगन खाना जागोन बे फंसे रावा आंखौ थुलुंगा होदों आङो मेघालयनिफ्राय फैफिननानै आं लेखा फरायदों बे समाव जोङो न'आव उन्दुनो हायामोन बर' रायजोनि सोमावसारनाय जोङो दुब्लिबारियाव जोङो नुयोमोन रंगिराम ब्रह्म बिथाङा मोजाङै मिथिगौ बर'फोरनि बिथाङाबो मा थासारि बै समाव हाग्राबारियाव बालाबारियाव उन्दुनानै जोङो लेवार अरजानानै बिराद गिदिर गिदिर सिथर आथिङाव आखायाव बिखायाव उदैयाव बेबायदि थासारि स्कुलाव थांनो लामा गैला कलेजाव थांनो लामा गैला टाउनाव जों थांनो हाला ओरैबायदि जों आइसोलेटेड जाबायमोन नाथाय आफानि फंसे रावा आंखौ थुलुंगाखांहोदों आंनि सिङाव थानाय गोहोखौ आंनि आफानि फंसे रावा एम्पावार खालामदों गोहो गोरा खालामदों न'आव फैनानै आङो फरायबाय मेट्रिक पास जाबाय हायर सेकेन्डारि पास जाबाय I was the best graduate in 1996 from Rangapara College 𝘽𝙍𝘼𝙃 आं बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार आं लाखिदोंमोन आर्ट्स स्ट्रिमाव 𝘽𝙍𝘼 कलेजाव 1996 मायथाइ बयनिख्रुइबो बांसिन हारसा फोरोंगिरिफ्रा आंखौ मोजां मोनदोंमोन बयनिख्रुइबो सिख्लाफ्रा आंखौ गाज्रि मोनदोंमोन मानो गाज्रि मोनदोंमोन मिथिगौना रावबो हारसा सिख्लानि मोखाङाव आं नायामोन आंनि खानाया बिराद गोलाव बै समाव जानजिया एकदम फिसानो साइकेल फिसा हादोंमोन रावखौबो आं नायामोन हारसा सिख्लाफ्रा आंखौ दुगामारा होनोमोन बिसोरनि मोखाङाव नायोब्ला आं गोसो थोरबाङोब्ला आंनि फरायनाया जोबस्रांनो हागौ बेबायदि आंहा मोनसे गिनाय दङमोन बेनिखायनो आङो थाखोआव माब्लाबाबो लेट जाफेरामोन थाखोआव माब्लाबाबो एबसेन्ट जाफेरामोन जायनि जाहोनाव आं हाइस्ट मार्क मोनदों जायनि जाहोनाव फोरोंगिरिया आंखौ बांसिन मोनदों दासिमबो आंखौ बावनो हाया जेब्ला आं क'क्राझार बहरखौ थाङो आंनि फोरोंगिरिफोरखौ दासिमबो आं लोगो हमनानै फैयो नोंथांमोनहा आंनि फेसबुकआव नुगोन आंनि फोरोंगिरिफोरखौ आङो दासिमबो मान होयो बेनो सोलोंथाइ नोंथांमोनहा पास जालांगोन सोर फोरोंदोंमोन फोरोंगिरि नङा होनबा फोरोंगिरिया फोरोंदोंमोन फोरोंगिरिया फोरोङाब्ला मा जागोन नोंसोर मेगन थासेयावबो खाना जागोन नङा होनबा फरायसाफोर जोङो मानो गोरोन्थि मावो जोंनि गोसोखौ जों बुरखायनो हाया आं दहाय सासे फरायसा लेंहरदोंमोन दिदेनसा बहा थाखो अके काम आङो मोनसे बाथ्रा नोंथांमोननो फोरमायगोन जोंनि गोसोखौ जों माबायदि जोथोन लानांगौ ओरैजाय बिथाङा जाहैबाय 3rd सेमिस्टार कमार्सनि बिथांखौ आं नाख्लायबाय नङा होनबा माबायदि मोनदों बिथाङा बुंगोन गाज्रि मोनदों अके बबेहाय गाज्रि मोनदों थै गवाखै हारा बायाखै खिन्थु गाज्रि मोनदों बबेहाय गाज्रि मोनदों गोसोआव नङा होनबा माबायदि मोनदों मोजां बुजिबायना जेब्ला आं बिथांखौ बानख'बाय बिथाङा बिराद मोजां मोनबाय साबायखर जोंनि गोसोखौ जों बेबायदि जोथोन लानांगौ जेब्ला जों सासे मानसिखौ सौगोन बुगोन रायगोन बै मानसिया दुखु मोनगोन जोंनि गोसोआ जायखौ सहायनो हाया बेखौ जुदि जों मावोब्ला जों दुखु मोनगोन नङा होनबा बेनिखायनो जोंनि गोसोखौ जों जोथोन लानांगौ
माबायदि जोथोन लानांगौ बिराद लामा दङ जोथोन लानायनि फरायसाफोर गोसो होनानै खोनासंदों आं बिराद मोजां मोनदों बिराद गोजाननिफ्राय आं फैदों नोंथांमोननि थाखायनो आं फैदों आं बिराद प्राउड फिल खालामदों नोंथांमोनहा दि आंनो एसेबां मान होदों फरायसुलिफ्रा फरायसाफ्रा आंखौ लामायाव थानानै खुलुमदों बिराद आं मोजां मोनदों आरो बेनो जाहैबाय एडुकेसन सोलोंथाइ जोंनि गोसोखौ मोजां खालामनो थाखाय जोंनि देहाखौ मोजां खालामनो थाखाय पावारा बबेनिफ्राय फैयो it comes from inside feelings come from inside जोंनि सिंनिफ्राय फैयो feelings दुखु मोननाया दं नङा होनबा रागा जोंनाया दङ गिनाया दङ सोरबा जोंखौ बुंगोन लेखा फरायनानै लाब गैया सोरबा जोंखौ बुंगोन साख्रि मोना सोरबा जोंखौ बुंगोन गाज्रि गाज्रि बाथ्रा जोंखौ दुखु मोनहोगोन नाथाय बेखौ जों कन्ट्रल खालामनांगोन आंनि जिउआ आंनि आखायावसो बियो बुंब्ला जानाय नङा नो आंनि जिउआ आंनि आखायाव बेखौ आं माबायदि रंजानो माबायदि थांनानै थानो it depends at my hand आंनि आखायाव बे सोनारगोन आंनि आखायाव जि गोहो दङ बेखौ आं माबायदि एप्लाइ खालामगोन माबायदि इउटिलाइज खालामगोन दा बेनिखायनो feelings comes from inside it comes from inside अब्ला जोंहा गोसोआव मा थानांगोन मोनसे मोजां मोननाय love yourself गावखौ मोजां मोननांगोन सोरहाबा आथिं गैया सुइसाइड जानाय खोनादों मेगन खानाखौ सुइसाइड जानाय खोनादों बेंगुरा मानसिखौ सुइसाइड जानाय खोनादों आं खोनाफेराखै मोजां मानसियासो सुइसाइड जादों सासे बेंगुरा मानसिया गावखौ बेसेबां मोजां मोनो बेखौ दिनै आं नोंथांमोननो फोरमायगोन शीतल देबिया थाइनैबो आखाइ गैया थोंनैल' आथिं बिथाङा दङ थोंनै आथिंजों बिथाङा बोरला गावनानै सनानि मेडेल मोनदों बेसेबां मोजां मोनो गावखौ देलायनो थाखाय बेहा आखाइ गैया लिपस्टिक फुननो थाखाय आखाइ गैया आथिंजोंनो बे एभ्रिथिं खामानिखौ बिथाङा मावो बेसेबां मोजां मोनहाबो बिथाङा अरुणिमा सिन्हायाथ' सुइसाइड जानांगौमोन मानो जायाखै कारन बिथांनि आथिं थोंसेया आर्टिफिशियेल नङा होनबा नंगौ आरो फारसेयाबो हारा बायनाय लहासो सोनाय फारसे आथिङा आर्टिफिशियेल फारसे आथिङा लहा सोनाय नाथाय बिथाङा जारिमिन सुजुदों बिथाङा माउन्ट एभारेस्ट गाखोदों अरुणिमा सिन्हाया जेब्ला डकाइटफोरजों एटेक खालामजादोंमोन ट्रेनाव सनानि मालाखौ सिख'दोंमोन डकाइटफ्रा अरुणिमा सिन्हाया बुंदोंमोन जेब्ला जों फोथाराव गेलेग्रा फोथाराव जेब्ला जों गेलेयो फुटबलखौ जों सुथुरनो होआ भलिबलखौ जों सुथुरनो होआ जोंनि आखायाव लाबाय थायो अब्ला नोंनो आंनि सनानि मालाखौ मानो होआ बेनि थाखायनो सुथुरा अरुणिमा सिन्हाखौ खारबाय थानाय ट्रेननिफ्राय नाख्लायदों जायनि जाहोनाव अरुणिमा सिन्हानि थोंसे आथिङा दानस' जादों लोगो 7 घन्टा 8 घन्टा बिथाङा गाबबाय थादों सानायजोंसो गाबदों आथिं दानस' जानायाव बिथाङा गाबाखै सानायखौ सहायनो हायैनि बिथाङा गाबदों बिथाङा इसोरनि खाथियाव आरज गाबदों हे आफा इसोर नोंथाङा आंनो आथिं होदोंमोन नाथाय नोंथाङा थोंसे आथिंखौ लाखिबाय इसोर नोंथांनि खाथियाव आं आरज गाबदों आंखौ थांनानै थानो थाखाय खाबु हो आंनो देरहासारनि फिरफिला होगोन 7 घन्टानि उनाव डक्टरनाव लांबाय डक्टरा सारेन्डार जाबाय गुबुन मोनसे मेडिकेलाव रेफार खालामबाय रेफार खालामनायाव बिथाङा इसोरनि अननायाव बिथाङा फाहामथाय मोनबाय बिथाङा जेब्ला बुंदोंमोन इसोरनि खाथियाव इसोर आं माउन्ट एभारेस्ट गाखोगोन डक्टरनि सिगाङावबो बुंदोंमोन डक्टर नोंथाङा आंखौ फाहामनानै हो थोंसे आथिंजों आं माउन्ट एभारेस्ट गाखोगोन डक्टरा बिथांखौ मिनिदोंमोन मानसिफ्रा बिथांखौ मिनिदोंमोन खाथिनि मानसिफ्रा मिनिदोंमोन थिग जोंखौबो बेबायदि मिनियो नोंथांमोनखौबो मिनियो नङा होनबा
अपमान खालामो गोसोखौ बायग्लिहोयो अरुणिमा सिन्हाया गोसो गोरा खालामनानै माउन्ट एभारेस्ट गाखोबाय ससे गाखोनानै बिथाङा नुहैबाय ओरैबो मानसि गोथै ओरैबो मानसि गोथै ओरैबो मानसि गोथै माउन्ट एभारेस्ट गाखोनायाव बिराद मानसि थैयो बिथाङा मानसि गोथैखौ नुनानै इसोरनि खाथियाव आरज गाबदों आफा इसोर नोंथाङा आंखौ निमाहा हो बे गोथै देहाखौ आङो जोथोन लानो हानाय नंलिया आं थांखियाव सौहैनांगौ बिब्दिनो अरुणिमा सिन्हाया आरो दावखोलांबाय मोनसे जायगायाव बांलादेशनि सासे हाजो गाखोग्रा बिथांनि अक्सिजेना जोबनायाव बै बांलादेशनि मानसिनि आखाया थोर थोर मावदों हां थिखु थिखु जादों थैहां थैहां जादों अरुणिमा सिन्हाया इसोरनि खाथियाव निमाहा बिदों आफा इसोर आंखौ निमाहा हो बे मानसिखौ आं मदद खालामनो हानाय नंलिया आङो देरहासारनि फिरफिला बिहोहैनांगौ बै गोजौ हाजो थिखिनियाव बिथाङा गाखोदों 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 मोनसे आथिंजों बिथाङा गाखोदों जोबथारनायाव बिथाङा देरहासारनि फिरफिला बिहोहैदों जारिमिन सुजुदों थोंसे आथिंजों बिथाङा माउन्ट एभारेस्ट गाखोदों जोंनि आइजोफोरनि मेगनखौ बिथाङा गोहो गोरा खालामदों जों बयनिबो मेगनखौ बिथाङा बेखेवदों मानसिया जुदि मोनसे डीप फोकस स्ट्रं भिजन थायोब्ला जेबो जानो हायो अफिसार जानो हायो प्रफेसर जानो हायो एन्ट्रप्रेन्योर जानो हायो मा हायाफालाय नाथाय सिला बायदि डीप फोकस डीप कन्सेन्ट्रेशन थानांगोन अब्लासो जानो हागोन बेनिखायनो जोंनि महरा माबायदि जोंनि नखरा माबायदि जोंनि अबस्थाया माबायदि जों गावखौ मोजां मोननांगोन जायखिजाया थासारियाव थाया मानो जों गावखौ मोजां मोननांगोन गावनि गोसोखौ जों थुलुंगा होनो थाखाय लिसन खोनासंनांगोन आं दहायनो बुंबाय मानसिफोरनि रावाव देरहासारनि मोन्थोर थायो रत्नाकर गुन्दाया रत्नाकर दैसुआ लामायाव थानानै मानसि मोजांफोरनि आसि दानस' दानस' माला गानोमोन मानसिफोरनि सना रुपा सिख'नानै बिथाङा लायोमोन नारदआ फैबाय नारदखौबो बिथाङा एटेक खालामनो नागिरदोंमोन रत्नाकर दैसुआ नारदआ होनबाय आंनि फंसेल' राव खोनासं आंनि फंसेल' राव खोनासं रत्नाकरा होनबाय मा नारदआ होनबाय नोंथाङा इसेबां पाप खामानि मावदों बे पापखौ नोंथांनि हिन्जावा लागोना लाया गथ' गथाया लागोना लाया न'आव सोंनानै फैगोन न'आव सोंहैबाय हिन्जावाव सोंबाय आंनि पाप खामानि मावदों नोंसोरनि थाखाय मावदों होनबाय आं माइरं बायदों जाग्रा आदार बायदों हिन्जावा होनबाय नोंनि पापखौ जों शेयार खालामा जों लाया गथ'फोरनाव सोंबाय गथ'फ्राबो होनबाय नों आफानि पापखौ जों लाया रत्नाकरनि गोसोआ एसे सोलायनो हमबाय बियो फैफिननानै नारदनि सिगाङाव बुंबाय आंनि हिन्जावाबो आंनि पापखौ लाया आंनि गथ' गथायाबो आंनि पापखौ लाया बै साननिफ्राय रत्नाकर दैसुखौ नारदआ बुंबाय नोंनि गोसोआव बिराद गिदिर सासे महापन्डित दङ नोंनि महराव थाखुमानानै थानाय बिराद ऋषि मुनि दङ नाथाय नोङो मानसिफोरनि बाथ्राखौ खोनासङैयाव नोङो लामा आन्दायगोन बै साननिफ्राय नारदआ बुंबाय नोङो बे खामानिखौ गार नोङो जब खालामहै तपस्या खालामहै रत्नाकर दैसुआ उनावहाय मा जाखो मिथिगौ ना बाल्मिकी महाऋषि बाल्मिकी सासे जारिमिनगिरि आदि कवि बयनिख्रुइबो गिबिसिन खन्थाइगिरि रत्नाकर दैसुआ बाल्मिकी जाबाय मानि थाखाय जाखो गावनि नंगुबै महरखौ माब्ला बियो सिनायखो मोनसे बाथ्रा सासे मानसिनि फंसे बाथ्राखौ खोनासंनायनि थाखाय जोंनि सोलोंनायखौ फोथारावबो जों सोलोंनो हायो मेल मिटिंआवबो जों सोलोंनो हायो गेलेग्रा फोथारावबो जों सोलोंनो हायो जेरावबो जों सोलोंनो हायो नाथाय जोंहा सोलोंनायनि मोनसे गोसो थानांगोन फरायसाफोर बिल गेट्सनि बाथ्राखौ खोनादों नङा होनबा बिल गेट्सआ सासे आन्डार ग्रेजुएट
बिथाङा जोंनि सासे मा मिथिगौना मणिमुक्ता जायखौ जोङो होनो जुवेल माइक्रसफ्टखौ बिथाङा फाइन्डिं खालामदों नङा होनबा फाउन्ड खालामदों माइक्रसफ्ट जायनि गोहोजों बे बुहुमखौ सालायगासिनो दङ बिल गेट्स सानसेखालि सासे जार्नालिस्टआ बिल गेट्सनाव सोंदोंमोन नोंथाङा दि देरहासार जाबाय नोंथाङा दि बिराद गेदेर मानसि जाबाय बिराद माहाजोन जाबाय बेनि सेक्रेटआ मा अब्ला बिल गेट्सआ बै जार्नालिस्टनो गावनि पकेटनिफ्राय बहननानै चेक मोनसे होदोंमोन चेक बेंक चेक सिगनेचार होनानै बिल गेट्सआ होनदोंमोन नोंनो बेसेबां थाखा नांगौ लिरनानै ला आं होजोबगोन जार्नालिस्टआ होनबाय न' सार आं थाखा लाया आं थाखा गैया आरो खेबसेबाव बिल गेट्सआ होनबावबाय नङा नोंनो आं होगोन नों सिन्था खालामनाङा जेसेबां थाखा नांगौ नोंनो आं होगोन मानो होनबा थाखाया जेबो गैया हिसाब गैयै दङ जार्नालिस्टआ होनबावबाय न' सार सरि आं लानो हाया बिल गेट्सआ होनबाय दिनैनि मानसिनि प्रब्लेमा बेनो गोल्डेन चान्सखौ नागारनायानो मानसिनि भुल बिल गेट्सनि सेक्रेट अफ सक्सेसआ जाहैबाय बिथाङा मोनफ्रोमबो अपरचुनिटिखौ मिस खालामफेरामोन बिराद गिदिर अपरचुनिटि मिस खालामबाय जार्नालिस्टआ नङा होनबा नोंथांमोनहा लागौना लायामोन माला फैसाखौलाय आंथ' लागौमोन खारन जासिखाबाय नङा होनबा आं लागौमोन जायगा गैयै लिरगौमोन आङो खिन्थु भुल खालामबाय बियो It was a golden opportunity फरायसाफोर नोंथांमोनहा बिदियाव फैदों राङापारा कलेजाव फरायदों मोनसे गोल्डेन अपरचुनिटि गावखौ एम्पावार खालामनायनि मोनसे गेदेर प्लेटफर्म गावनि गोसो सिङाव थानाय गोहोखौ गोहो गोरा खालामनायनि मोनसे प्लेटफर्म अपरचुनिटिफोरखौ नोंथाङा खाबुखौ नोंथांमोना माब्लाबाबो मिस खालामनाङा होननानै बुंदों अपरचुनिटि बेनिखायनो फरायसाफोर जों गोसोआव लानांगोन खाबुखौ जोङो मिस खालामनाया जोंनि बिराद ब्लान्डार मिस्टेक राइट नैबे बैसोआ बिराद मोनसे गोल्डेन एज नोंथांमोननि बैसोआ गोल्डेन एज नाथाय बिराद डेन्जारेस बिदिबा बिराद डेन्जारेस स्टर्म एन्ड स्ट्रेस होननानै बुंदों बे पिरियडखौ क्लास 8, 9, 10, 11 मानो डेन्जारेस नोंथांमोननि गोसोआ बेयाव गैया सोरनाबा नुहुरगासिनो दङ सोरबा सिख्लाफोरजों बेरायहैदों सेंग्राफ्रा गोसो थोनायजों फैफिनदों आरो थांफिनदों सिख्लाफ्राबो सोरबा सेंग्राजों गोसो थोलायनायजों बेरायहैदों आरो फैफिनदों थांदों फैदों सानावबो सिमां नुदों बियो नेचारेल नङैखौबो बुंदों नंगौ साननो लुबैदों गोरोन्थिखौ मावदों नंगौ साननो लुबैदों बेयो जाहैबाय लाइमोन बैसोनि मोनसे आखुथाय फरायसाफोर बेनिखायनो जों मा खालामनांगोन जोङो बिबुंथिखौ जों खोनासंनांगोन बोसोनखौ जों खोनासंनांगोन माब्लाबा जों आन्दायगोन माब्लाबा जों गाब्रगोन माब्लाबा जों गोग्लैगोन माब्लाबा जों उन्दुनो ओंखारगोन माब्लाबा जों गाबनो ओंखारगोन माब्लाबा जोङो मेगन मोदै माब्लाबा जों दुखु मोनगोन माब्लाबा जोंनि गोसोआ बायगोन माब्लाबा जों इसोरखौ रायगोन इसोर नोंथाङा बबेहाय दङ आंखौ मानो मदद खालामाखै इसोराबो माब्लाबा जोंखौ आनजाद नायो इसोरा जोंखौ आनजाद नायो बे मानसिया सहायनो हायोना हाया फरायसाफोर आं मा बुंनो नागिरदों नोंथांमोना मिथिगौना आंनि बुंनो नागिरनाया जाहैबाय सहायनाय जोङो बारहुंखायावबो जोङो गिदिर बिफाङाव हमनानै जोङो हमथानांगोन दै बानायावबो जोङो रैखाथि जायगायाव थानानै जोङो गावखौ रैखाथि होनांगोन बांग्रिं मावनायावबो रैखाथि जायगायाव थानानै जोङो गावखौ रैखाथि होनांगोन सानदुं अखा बारहुंखा दैबाना जायखिजाया थासारियाव जों गावखौनो रैखाथि होनांगोन
फरायसाफोर बे जाहैबाय मोन्थोर दा बेनिफ्राय जोङो इसोरखौ दाय होब्ला जाया गावखौ दाय होब्ला जाया जोङो देरहासार जानो थाखाय जों मा खालामनांगोन जोङो बयबो मोनसे मोनसे स्ट्रं भिजन जोंहा थानांगोन हारसिं हारसिं जों थानांगोन खोनासं जों सोलोंनांगोन नोंथांमोनहा मिथिगौना बयनिख्रुइ जौसिनाव मा दाउआ बिरो हारसिं मा दाउआ बिरो ईगल सिला जों सिला होनो नङा होनबा सिलाया दाउखा बायदि गाबो नामा गाबा सिलाया जेसेबां गोजौ बिरगोन बेनि थांखिया गुवारसिन जागोन सिलाया हारसिं बिरगोन माब्लाबा लोगोजों बिरगोन सिलाया दाउखाजों बिरनाय नङा सिलाया दाउस्रिजों बिरनाय नङा बेखौ हले गोसोआव ला जाय थांखिखौ सिलाया नुदों गोजौनिफ्राय जुदि एन्जर मासे नुहुरदोंब्ला बेखौ बियो जेरैखि जाया हमगोन बे जाहैबाय कीप फकास स्ट्रं भिजन दा बेनिखायनो सिला बायदि जोंहाबो मोनसे कीप फकास थानांगोन स्ट्रं भिजन थानांगोन गोदाव सोराव जानाय नङा गोदाव सोराव जानांगौनि गोनांथि गैया आं दहाय बुंखाबाय सोरबा मिनिबा मिनिनाङा सोरबा गाबोबा गाबफानाङा रागासो जोंबाय खोमा सोरबा सोरबा मानो मिनिनो नाङा नङा होनबा आंनि बुंनाय ओंथिया मा सोरबा गाबोबा गाबफानाङा मिनियोबा मिनिफानाङा सोरबा नोंथांमोनखौ लेंहरगोन फै जोंहा बेयाव हलि गेलेहैनि फै बेयाव मेला जादों बेयाव जुवा दङ फै बैयाव जोंहा माबा जाहैनि लोंहैनि फै मिनि लेंहरदों नाथाय लामा आन्दायनाङा बुजिदोंना गाबनायाव गाबफानाङा जाय मानसिया लेखा फरायनायखौ नागारगोन आं गेरेन्टि होदों बे सानसेल' गाबगोन बियो मिथिगौना बेनिखायनो फरायनायखौ नागारनाङा फरायनायखौ नागारोब्लाबो नोङो बिजनेस मावनो हायो नाथाय फरायनायखौ नों फोजोब नों जुदि फेग्रा मुवा जायोब्ला नों मा जागोन सानसेब्लाबो नों गाबनांगोन आं बुंगोन गेरेन्टि होदों आं नोंनि बे मेगना नोंनि बे आथिङा समायना नोंनि बे महरा लाथिख' जागोन नों जुदि फेग्रा मुवा जानानै नों जुदि बेंगुरा जायोब्ला मिथिगौना नोंथांमोनहा दिनै रोजा रोजा बिमा बिफानि मेगना दुखुनि मोदै गदों जोंनि क'क्राझारावनो दङ जायनि न'खराव गोजौ बिल्डिं दङ जोबनो गैयै थाखा फैसा दङ गारि मथर दङ नाथाय बिथांमोननि फिसाफ्रा गामि गिदिर जादों बिथांमोननि मेगननिफ्राय दुखुनि मोदै सान हर बिथांमोनहा उन्दुनो हायाखै बैबायदि मदद समायना रमायना सेंग्राफोरखौ फाहामथाय होनो थाखाय क'क्राझाराव मोनसे रिहेबिलिटेसन सेन्टार दङ बेबायदियाव लांदों फाहामथाय होदों नाथाय आं बुंगोन खेबसे जुदि सोरबा ड्राग एडिक्टेड जायोब्ला बेखौ आबुङै फाहामथाय होनाया गोरलै बाथ्रा नङा बेनिखायनो जोंनि जिउखौ खहा दा खालाम जोंनि जिउखौ नस्थ' दा खालाम बुजिदोंना जोंहा मा थानांगोन मोनसे कमिटमेन्ट आरो जोंनि कमिटमेन्टखौ बिमा बिफाया नुयोब्ला मा होगोन जोङो ब्लेसिंस होगोन बोर होगोन जेब्ला नोंथांमोनहा बोर मोनगोन मेंनाय गैयै खामानि मावनो हागोन people's blessings give you the power to work tirelessly but the thing required is commitment remember people's blessings give you the power to work tirelessly but the thing required is commitment मिथिगौना गोसो होदों अके थ' फरायसाफोर दिनै आङो गोबां बाथ्रा बुंबाय आङो सासे खन्थाइगिरि लेंहरगोन खन्थाइ मोनसे दङ अन्नानै फरायफै खन्थाइगिरि सासे सोर दङ आंहा मोनसे खन्थाइ दं it will be dedicated to Dr. Momita Devnath सोर फरायनो हागोन दे सासे फै सासे फैलाय yes anyone मदद खालाम सोरखौबा सेंग्रा सिख्ला सोर फैयो सासे फैयो सिख्ला फैयोबा साबसिन जायो खिन्थु
सिख्ला फैयोबा साबसिन जायो जागोन नोंबो फैदो दे फैदो थारमाने खन्थाइया हिन्जावसाफोरनि थाखाय साबसिन जायो न' दा फरायसाफोर जों दिनै मा खालामनांगौ गावखौ थुलुंगा होनो थाखाय आङो जोबनायाव फंसे राव बुंसिगोन नाथाय बिनि सिगां खन्थाइखौ फरायथि होनो थाखाय आं मा नाम प्रितिराज ब्रह्म मा सेमिस्टार मा थाखो TTC फार्स्ट सेमिस्टार साइन्स ओके मेजर जुल'जि ओके फरायनानै हो एसे मेगन मोदै ओके मेगन मोदै गलायनाय फरायहो मेगन मोदै गलायनाय मोनसे खन्थाइ खन्थाइनि मुङानो जादों आइजोफोर थांनानै थाथों। गोजोनै आबुङै आंबो लुबैगौमोन आजिखाल मेडिकेल कलेज आरो हस्पिटालनि सेमिनार हलाव गोदोनि सिमां आंबो नुगौमोन आं हौवा जानायमोनब्ला जमराजानि साख्रिफोरजों दावहा आंबो नांगौमोन सौथारगौमोन जोबथारगौमोन आं हौवा जानायमोनब्ला बिफां सायाव गाखोनानै होसिथाव मदद बिगौमोन अखानि हाथरखिजों खोमसि खथाखौ सोरां खालामनानै साफा सुथुरनि सिनायथि थागौमोन आं हौवा जानायमोनब्ला अखा बिरबायगौमोन हरबायदि खोमसियावबो लोगोफोरजों थाखोमालायनाय गेलेगौमोन आं हौवा जानायमोनब्ला बेटी बचाओ बेटी पढ़ाओ मोन्थोरजों आइ आफाया आंखौ थुलुंगा होदोंमोन डाक्टार जानायनि आंबो डाक्टार जागौमोन आं हौवा जानायमोनब्ला बिबार बारियाव बावहां बिरहां मोसागौमोन रंजागौमोन आइ आफानि मेगनाव रंजानाय दुंब्रुद मोदै गहोगौमोन आं हौवा जानायमोनब्ला 36 घन्टा सम जोगाजादों बोफिनजादों गोथार देहाखौ खनले जिनाहारि खालामजादों आंबो सौख्लायगौमोन जोख्लायगौमोन सुथुरखौ फोजोबस्रांनानै सेवहांगार खालामगौमोन आं हौवा जानायमोनब्ला बेलासि समाव गुफुर गाबनि जि जोमनानै गोथै महराव आं थानाय नङामोन आं हौवा जानायमोनब्ला सोरगिदिं जोंबाय थानाय ममबातिनि गेजेराव बिबारनि माला गारनानै राव फाव गैयै सावगारि जानानै आं थानाय नङामोन गोदोनायाव स्टेथस्क'प बायनानै नायगौमोन आं बेराम सोखागौमोन आं बेराम रंजानाय लाबोगौमन आं बयनिबो जिउआव आं हौवा जानायमोनब्ला लैथो लैथोमा सानस्रिगौमोन हाजो हाजोमा गाखोगौमन अखाफोराव आगान हैगौमन देरहासार फैसा बेरहोगौमन आं नोंसोरबायदि हौवा जानायमोनब्ला आं थैनाय नङामोन नोंसोरबायदि खन्थाइ बिखानि हौवा जानायमोनब्ला गोजोनथों साबायखर थाबाय बिथांनिसिम जाय डक्टरा सुथुरफोरजों बुथारजादों अननाय गैयाजासे बुथारदों रेप खालामदों आरो बुथारदों बे डक्टर बिथांनिसिम आङो बे खन्थाइखौ डेडिकेट खालामदों फरायसाफोर आङो बुंबोबाय थादों बेनिखायनो गावखौ एम्पावार खालाम गावखौ गोहोगोरा खालाम बिमा बिफानि बाथ्राखौ खोनासं गेदेरफोरनि बाथ्राखौ खोनासं दिनै जोंनि फरायसाफ्रा नेवसियो नेवसिनायखौ जों नुयो नेवसिनायनि थाखाय बायदि रोखोमनि जेंनाखौ भुगिनांनो गोनां जादों फरायसाफ्रा लामा आन्दायदों फरायसाफोर आङो मालाला यूसुफजाईनि बाथ्राखौ बुंगोन मालाला यूसुफजाईआ सासे उन्दै हिन्जावसा बिथाङा आंनि रल मडेल बिथांखौ आं लोगो मोनफेराखैमोन मालाला यूसुफजाईआ बुंदोंमोन समाजनि साफ्रोमबो हिन्जावसाफ्रा लेखा गोरों जानांगौ गामिनि गासैबो गथ' गथायफ्रा लेखा फरायनांगौ जोंनि गामियाव जोंनि समाजाव जोंनि हादोराव जेरावबो गोजोन आरो जौगाथाय फैनांगौ बिथांनि बे फंसे रावखौ उग्रपन्थिया सहायनो हायैयाव मालाला यूसुफजाईखौ खर'आव गुलि गावदोंमोन खर'आव गुलि गावनायखौ
बिथाङा आन्दाज मोनाखैमोन बिथाङा हस्पिटालनिफ्राय जेब्ला सेन्स फैयो अब्ला बिथाङा थेंक इउ गड थेंक इउ आल्लाह होननानै साबायखर होदोंमोन हे आफा इसोर हे आल्लाह नोंथाङा आंनि जिउखौ बासायबाय बेनि थाखाय आं साबायखर नोंथांखौ दिनै आङो बुंदों उग्रपन्थिनि थरसे गुलिया आंखौ सिगिनो हाया मालाला यूसुफजाईआ बुंदों मालाला यूसुफजाईखौ उग्रपन्थिनि थरसे गुलिया सिगिनो हाया दिनैसिमबो मालाला यूसुफजाईआ न' सिङाव गाबनानै खोमसि खथायाव गाबनानै मोदै हगार हगार गाबनानै थायाखै बिथाङा समाज सिबिदों खामानि मावदों दिनैसिम बिथाङा खामानि मावगासिनो दङ जायनि जाहोनाव मिलियन्स एन्ड मिलियन्स हिन्जावसाफ्रा लेखा गोरों जादों जोंनि हिन्जावसाफ्राबो लेखा गोरों जानांगौ हौवासाफ्रा लेखा गोरों जानांगौ अख्रांनि हाथरखिफ्रा जेरै खोमसि अख्रांखौ समायना खालामो जोंनि बे थासारिखौ नोंथांमोनाबो साफा साफा हाथरखि जानानै समायना खालामगोन जोबनायाव फंसे आं बाथ्रा बुंगोन बि साराउन्डेड बाय गुड पिपल सासे डक्टरा केन्सार बेरामखौ माबायदि फाहामनांगौ बेनि सोमोन्दै बिथांमोना सानो आरो सावरायो सासे साइन्टिस्टआ मंगल ग्रहआव बोरै थांनो माबायदि थांनो बोरै स्टाडि खालामहैनो बोरै रिसार्च खालामहैनो बेबायदि गोजौ थाखोनि आयदाफोरखौ लानानै बिथांमोना सिन्था खालामो सावरायो सासे प्रफेसारआ सासे फरायसाखौ माबायदि मोजांसिन फोरोंनो माबायदि सोलोंथाइ होनो बेनि बागै बिथांमोना सिन्ता खालामो बेनिखायनो नोंथांमोनहा साइन्टिस्टफोरजों डक्टरफोरजों प्रफेसारफोरजों गोरों मानसिफोरजों इन्जिनियारफोरजों लोगो जा बि साराउन्डेड बाय गुड पिपल